खुलुमबाय। कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 35थि बोसोरसालिया जथुम्मा। बे साननैनि बोसोरसालिया जथुम्माखौ देग्लाय कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा सा कुसुगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय नं 3 रुपनाफुर गामिनि गेलेग्रा फोथाराव बेवहाय डिसेम्बरनि 6 आरो 7 बेखौ खुंफुंनो थाखाय थि खालामदों। बेनि जे बे खुंफुं आफादनि जोंहा आंजों लोगोआव दङ लेंथुमगिरि बिस्वजित बसुमतारी, लोगो लेंथुमगिरि दङ भुबन नार्जारी, दखरानि बुंथिगिरि दं जोंहा राजेश नार्जारी, आदै रक्षित गयारी दङ आरो बे ओनसोलनि प्राइमारिनि गाहाय नेहाथारि राजेन बसुमतारी बिथांमोन दङ। जों बेवहाय साननैनि जे हाबाफारि, सानसेयाव जोङो माखासे हाबाफारिफोर भलिबल आरो काबादि थुनलाइयारि बादायनाय बेखौ लानानै जों 6 डिसेम्बर खालि बारहोगोन आरो 7 तारिख डिसेम्बर खालि जों बेवहाय गेवलां मेल लागोन। बेवहाय खमसे खम जोङो मोनसे 2000निफ्राय 3000नि जिरायजानाय मोनसे बेवहाय सायनासालि बानायनाय जादों आरो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिफेन बर' सारआ बेवहाय बाहागो लाफैगोन। जोंनि थाखाय बेयो मोनसे जारिमिनारि सान। बे ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबिसिनारि मोनसे बियो खुंफुंजानाय हाबाफारि, बेवहाय गिबिसिनारि जों बुंनांगोन। आसा खालामदों बेवहाय आरो जोङो हांख्रायहरदों जे आथिखालनि बिटिआरनि CM मुस्रि प्रमद बर' सार बिथांखौ हांख्रायहरदों जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बयबो बाहागो लाफैनांगोन। बेवहाय आथिखालनि बर' हारिनि थासारि, बर' राव थुनलाइखौ गोजौ फारसे लांनाय, बेनिफ्राय हारिमुखौ गोजौ फारसे लांनाय, बेवहाय जोङो जोंनि गाहाय आलासि बिथांनिफ्राय जों खोनासंनो मोनगोन। बयखौबो जोंनि बे साननैनि हाबाफारियाव बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मुङा बिस्वजित बसुमतारी। आङो बे खुंगा 35थि बोसोरसालिया जथुम्मा, बे बोसोरसालिया जथुम्मानि आं सासे कनभेनर। दिनै माखासे गोबां खोथाखौ आफादगिरिया सिगाङाव बुंलांखाबाय। दा आङो नैबे देंखो मोनाबिलिनि सोमोन्दैल' फंनैसो आङो बुंनो सानदों। देंखो मोनाबिलियाव जोङो बर'निनो मुंदांखा सासे जाखांफुनाय लाइमोन थरायना जुरि बर' बिथांखौ जोङो हांख्रायना लाबोदों। बेजों लोगोसे माखासे मोसाखावरिफोर जेरै जोंनि साखाथिनि सर्ट मुभियाव बाहागो लाग्रा प्रिति नार्जारी बिथांमोनखौबो जोङो हांख्रायना लाबोदों। देंखो मोनाबिलिखौ जोङो एसे गोग्गोमैनो एसे खालामनो सानदों। बेनिखायनो आङो नैबे मिडियानि गेजेरजों खाथि खाला थानाय गासै रायजो राजाफोरखौ देंखो मोनाबिलिनि समावबो मैखोमै बाहागो लानो थाखाय आङो हांख्रायहरनाय जाबाय नैबे मिडियानि गेजेरजों। लोगोसे बे गेवलां मेलावबो 12 बाजिनिफ्राय जोंना गेवलां मेला जागोन। बे गेवलां मेलावबो गासै रायजो राजाफोरखौहाय मैखोमै बाहागो लानो थाखाय आंनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जाबाय।